दिपसियाव दैखौ फुदुंना लाखाबाय आं आरो माइरंखौ होबाय दा माइरङा बयल जानो लासिगोन ओमफ्राय दै एसे होबावबाय दैया खम जादोंमोन नालाय दैखौ एसे होसिगोन नै आरो दा आङो फाथो मैगं खानो लानोसै दा फाथो मैगंखौ खाबाय आङो दा खानोसै थाब थाबनो खानायनि उनाव ओंखामाबो मोनगासिनो गोदौगासिनो दा बेफोर फाथो गोजा नै ओंखामा मोनसिगोन मोनहांबायानो मोनबाय नै ओंखामा दा फाथो मैगंखौ सायनो लानोसै आङो फाथो मैगं सायबाय दा फाथो मैगंबाथाय आंना ओंखामानो खबसे बारा बारायलायो जानोबो स्रुब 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 जालायलायो ओंखामा गब गब हाबो दा ओंख्रि संनोसै मास्टार अइल नाखौ फ्राय खालामबाय फ्राय आरो मैयानि फ्राय खालामनाय दंखायो बेखौ जमानो फाथो मैगं संफानोसै आरो बे फ्राय खालामना लाखानाय करके लिया है तो अभी बताएंगे बातें आंना फाथो मैगङा मोनबाय नाजों संनाया नै जि स्रुब स्रुब गोथाव जादों